आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला बाबामोननाव कल हरना दावराव दा खालाम आं फैबाय दस्राजों बे जाथायानो जादों गसाइगाव मुकुमानि कुसुगाव थानानि सिङाव थानाय फाथैबारि गामियाव ओरैहाय गारना खारजानाय फिसाय सोमजोर नार्जारिया लामा नायना दंगासिनोमोन नाथाय हिनजावनि सोलायै मबाइलाव मेसेजनि हुमखिसो नुनो मोनो बेनिखायनो सोरबाफोर सुलेखा नार्जारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7041087564 नैबे जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों दा लेंहरनायानो जाहैबाय थारमाने आं हिनजावा दा न'आव गैया दाख्लि बिमा लोमजानायावहाय सप्ता खनसे जाबाय बिनि उनावहाय दाख्लि नै बिस्थिबार खालि फैदोंमोन न'आव फैनो होननानै ओमफ्राय बिनि उनावनो नै गैया फुङावबो गैया बेलासियावबो गैया हिनजावनि न'आ बबे गामियावमोन हिनजावनि न'आ बुरफैला क'क्राझाराव होनो ओरैनो गोमानाया सानबेसेसिम जाखो गोमानायाथ' सानथाम जाबाय नामा साननै जाबाय बिस्थिबाराव फैदों नालाय बिस्थिबाराव फैदों न'खरावथ' जेबो जायाखै बिदिनो दावराव दावसि जेबो जायाखै बिदिनो थांनायनि प्लान लाखादोंमोन आरो जेबो मोनथिबाय सोरजोंबाफोर फनफोर मेसेजफोर रायलायो गेलेयोमोन नामा हिनजावा नोंना रायलायखायो गेलेखायो रायलायनाया रायलायो बेखौ एसे मिथियो होनबाबो बेफोरनि माबा हाबा जानाया ओरैनो बेसेबांसिम बोसोर जाखोमोन 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय नोंथाङा मा लुबैफिनो नोंनि हिनजावखौ फैजानो लुबैफिनो ना मा लुबैयो गाव आंनि सायाव अननाय दंबालाय फैनो हागोन आरो आं बेखौ बजबनानै लाखिनो गाव फैनो गोसोबा रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो दा रायजो राजाफ्राबो दा बे भिडिअखौ नायनानै नुदों एसे मदद होबानो जाहैबाय आंना रबार खालि थांदोंमोन बिमा लोमजानानै माबा एसे सप्ता खनसेसो थाहैथ'नो होननानै जोंबो थिनहरदों दे थांनानै फै दा खामाय गैथ'खाया थांनानै फै दा हनै सप्तासे जानानै नथिं मोखां जाबोफिनबाय दा हनै न'आव सफैयाखिसै मानसिया ओमफ्राय हनै दस्रा गारिसो गाखोनानै थांदों होनबाय गारि गाखोखांनायनि उनाव 10था समावहाय बियो मेसेज हरबाय मा मेसेज हरामोन मेसेज हरनाया हनै नोंना नोंसै आंना आंसै आं नोंसिनि न'आव एथ' सास्ति मावनानै जानो हाला मावबाबो नाम गैया नोंना नोंसै आंना आंसै होनदोंनो फिसालानि सिगाङाव नोंथ' मिथिया ओमफ्राय बिबाजैनोबो हरबाय बे मेसेजखौबो ओमफ्राय माथो दा मा खावलायहरनो सानो बिहामजोखौ फैफिनजानो लुगैयो ना लुगैया फैफिनजानो लुगैयो जों बिहामजोखौ नांफिनगौ जों फैफिननायानो मोजां जोंनो नांगौ रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो रायजो राजाफोरनिफ्राय हमनानै खिन्थाहरनाय जासिहरफिननाय बेफोरबायदिखौ लुगैयो आरो जोङो जाथायाथ' जेबो नङा बे जखारनि फैसा जखारनि मास मोनथाम ना सप्ता खनथामनि हाबदों 3400नो दा बेखौ होफैनो लेंहरनायावनो बे दावराव जाहरबाय थायो फिसाइजों हेबहरबाय थायो मोसौआबो फाननानै लादो गासिबो फाननानै जाजोबदो होननानै बुंहरबाय थायो बे फिसाइखौ रायलायनाय नुबाबो बेखौ अननानै दे गाव मालाबा बुजिगोन बियो होननानै आं दान्दा गोलावैसो बिबनांखौ रायनाय हिसाबै ज' रायफायो आं बेखौ गोसो होनानै मालाबाबो मोगाव सोगाव रायफेराखै ओरैनो मिथिखायोमोन नामा मिथिखायोमोन औ दे रायलायथ'थों गाव मालाबा बुजिगोन बियो होननानै जेबो बुंनाय जाया आरो जोंथ' आन्दाज गैया अबावहाय दंहैयो थाया मानो बियो फैफिनबानो जाबाय